Nani. Au. Ai da lại. Quỳ cái quá. Chừng nữa. Nani. Au. Ôi. Reo lại. Ui. Nani. Nào lại. Ui xì. Hà mình lấy nani nha Kim Chu. Là của mình làm sao chỉ nên đâu cái tập. Nghe sự ơi nơi. Yeah. Biết chút xin dù đi ra. Mà đến sao cho cũng stick ra lấy. Đang huynh nam à? Cùng lấy bệt cốt. Mót con sẽ lại một đồng bếp. Mót đến sao ra thật bếp. Cùng lấy bệt cốt. Ôi. Jadi pernah lihat macam tu dengar ha? Tuh ada bayi pernah parkirnya berani sih. Tuh Suna. Hap agai. Mata jeng kuda berai mata langdang saja balik. Pergi serbu gila mata ada. Pergi san lu udah menangku. Pergi kono jalan berhenti bra. Ani Suna. Hatai kyu. Hatai. Tuh bayi ketahuan sih dos rela sih. Ma kita kudu rela bawah bra agai. Tuan nebai lah mana gelau rela berkabai. Het ma buंफ्रां खोब्रांलाय गैलालै जोजाखासिगोन. Nah aku bisa moजां mono. Sona आं नोंखौ. होदो फाइफोर मा जालाबायखो? मा जाखोसो होनदोंलै बे? sunhena. Het मा sunhena जालाबायखो? नोंथ' जों जौ लोंहैग्रा मादैनि फिसाजो sunhenaजोंसो रायलायदों. औ बे बादि रायलायबाय थानांगौबा नोंनि खोमाखौ हास'ना हैगोन जोङो. आं बेजों sunhenaजों रायलायबाय थानाय बेरायबाय थानाय नुनांगौबा दिगदार दं. sunhenaया आंनि जिउनिसो. दाउ मैना बियो आंनि. मिथिबाय? Sona मा जाखो? जोबोद मोजां मोनो. होद सना जायगाया बारा थिग नङालै. फुराना फारसे बियो मोदायफोर थानांगौ. थु थांसै नामा सना? मा सना नंगौ? थांसै. Run. आं दाय बुट फिसा नुदोंलै सना. नंगौ? माथो दिनैलाय आंनि दाउ मैनाया दाबो दुगैनो सफैदियालै. औलै फै आंबो बाजैखौ नायनो लुगैनाया हाथारला. फैगोन दा फैगोन ओमफ्राय सिख्लाफोर दुगैनायखौ खेबनो डिसलार लाफायाखै नामा नोङो? मा डिसलार नांलायगौ आंना आइफनानो थिग दंखायो. हला इनटेक साला नोङो आंनि sunhenaखौ फट' खेबनो नागिरदों बेबो इनटेक्स मबाइलजोंसो बाव आइफन लायनानै. आंनि आइफन बेबो आंनो दाहार लाना बायना होनायसोमोन.
ओइ बागि हनै sunhena मोना दुगैनो फैगौ फैथों र' सेंग्राफोर थ' गोजोन बार बार लांदों दिनै मा सना दान दुगैनोसै दुगैनानै थाब थांनांगौ न'आव एसे खामानि दं आदा आदा लायदों थ' सना जोंहा बैयाव बैग्रि जानो थांनो लाजिया नोंसोरो गामिनि सिख्लाफोरखौ बेफोरबायदि एदावनो मोजां मोननायाव माखौ लाजिनांगौ सना आंथ' नोंखौ मोजां मोना ना मानो सना आंना अलरेडि बयफ्रेन्ड दंखायो अ बे साला सैमा फिसा गां गैयिनि फिसायानो दाबो देलायखाङाखै नोंहा नाबा थाब देलायनानै मैगंफ्रा सायफै एफा गोबाव देलायबाय नोङो रहाय मा नोंखौ लोगो हमना नोंजों खोथा रायज्लायना गोसोखौ गोजोननाय मोनो नोंनो गोसो होना नोंखौ मोजां मोननानै गावखौनो बावगोमालाङो मा महिनि सारफावनाखौ नोंनि मोजां मोननाय नोंनि मोजां मोननाया नोंखौ लोगो हमना नोंजों खोथा रायज्लायना गोसोखौ गोजोननाय मोनो नोंनो गोसो होना नोंखौ मोजां मोननानै गावखौनो बावगोमालाङो मा महिनि सारफावनाखौ नोंनि मोजां मोननाय नोंनि मोजां मोननाया ओइ मा जाखो जौजों फैनाया रायजागोन नोङो बिमाजों ए बावदोंसो ओइ मादै जौ गैया ए गैया जौखौ नोंबा फानला जोंहा गोबाव जाथारबाय जौ फानिया होमबा मादै जोब्बायना फानथारला गैला होनखाबाय माखौ सोंफ्लाबाय थाबावगोन फानथारला जाम्बाफोर फानथारला इयारफन होनानै गेम गेलेबाय थानायखायनो खोमाफ्रा जालालै मादै फानथारला गैला गैला थान्दा hey नांलायला मादै नांलायला जौखौनो फेनाय बायदि मोनखाबाय आं थ' थांसै बोरोलै भाइ नोंनि गोसोथोनाया माथो एरा एरासो खालामजाहरबाय माथो बुंबावब्रा आंलाय दासो जादों नंनाय नङिनि जोंनाव जौ संफैलायबाय थाग्राया आंखौ नायनोनो नै जैलिया लामायाव साइनबर्डखौनो दोथाबना दोननोसै
बाव दोननो आङो बेहायनोसै मा गोलैनो नागिरलायब्रा जोंनाव जौ मोनला दासो जादों मा जाखो मानि उनाव जौ लोंहैनांगोन ना जानमत बे फानला नों खिथाखानायखौ आरो थामौसै आरो आंलाय सुनहैनाखौसो नायहैगोन दा थुदो होनबालाय सिनाया लागाय हु मा जाखो नायदो ए जोंनाव जौ मोनला मा मोना बेलाय मोनो मोनोलै मोनो बेखौ खोमोन आरो ओरै आखाइ होनांगौ गंफाजों लिद जायाखै मा दासो जादों जोंनाव जौ मोनो दं ओरैनो जिरायनानै ओइ मादै मादै फैलायबाय बेस्रा जौ फानखालानायखौनो सोरबिलाय सोरबियो सोरबिलाय आदावथ' नांगौमोनलै मादै दंना गैया जाखोब्रा मानसिफ्रालाय सुनहैना अबाव थांजोबखो थैजोबगोन ना माखो र' राहेना फैगोननि आं आंबो खोनासंनो फानला होनखाबायना सुनहैना आदावथ' नांगौमोनलै मैयानो फानला होननानै खिन्थाखाबाय आरो फैबावबाय होमबालाय माथो बै साइनबर्डआव जौ मोनो होननानै लिरना दोनखो मालालाय आंलाय मोनो होननानै लिरना दोनखो मोनलासो होननानै लिरना दोनदों मा मोना माथो लामानि बर्डआव मोनो होननानै लिरना दोनदों औ थांनाय नायलाय लामानि बर्डआव र' नायनो आङो जोंनाव जौ मोनो बेमा मोनालायनो बिनिबा बेमा नोंसोरनो लिरना दोनखादों हेलौ मा जाखो माखौ गाबलायखो बर्डखौनो उल्लासो लिरनानै दोनफैफिनदों दे जेबो नंला सना गाबोन गोजोन फुरिब्रिसावल' लोगो हमनो फैदो दे जागोन सना बे भिडिअनि पार्ट 2 खौ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो मानोना बे भिडिअनि पार्ट 2 आव एक्टर आरो एक्ट्रेसआ बहुत जाहैगोन बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै हो थेंक इउ